लोगोफोर गुड मर्निं वेलकाम माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ दुर्गे बसुमतारी चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय आसा खालाम बयबो मोजाङै दं आं मोजाङै दं एसेननायाव लोगोफोर दायो आङो डिफावनो दंफैखायो आरोना एक्चुअलि माने प्रग्राम बिराद गिदिर जादों बेहाय आं दाखालि मोनसे भिडिअ हेगारखांबायमोन ना डिफुनि ओमफ्राय नै दिनैहाय 17 लोगोफोर दिनैहाय बलिउडनि माने सिंगार फैगोन ओमफ्राय सक्ति खाबर फैगोन लोगोफोर सोर फैगोन माने रितु रिबा फैगोन माने नोंथांमोना थाम्बनेइलाव नुनानै मिथिखाबाय जानो हानाय आंबो बारा मिथिया नालाय नामखौ लोगोफोर देखायनोबा देखायसिगोन देखायनोबा देखायला आरोना ओमफ्राय जायखौ देखायनो हायो बेखौ देखायगोन आं नायलांबाय था लोगोफोर ओमफ्राय आं दा दसे उनाव देखायसिगोन आं एसे रेस्ट लाग्रोनोसै आरो दिनै थांबो हानाय ना हराव नुना नुला आसा गैला ओमफ्राय आङो हराव नायोबा गाबोन फुङाव थाङोबा आं हरनिखौ देखायसिगोन आरोना ओमफ्राय दा बेसेबाङाव थांनाय जायो मिथिला आरो दिनै बेसेबां थांगोनहाय दिनै थाङाबाथाय आं देखायसिगोन आरोना हरनिखौ ओरैबादि मोनसा जाखादों आयौ थालांसो गोसो जायो नायलांबाथ' मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर एसे शेयार खालामबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर आं एसे रेस्ट लाग्रोनोसै हटेलाव जानानै उदैयानो गेस जालाजोब्बाय एकदम उदैखौनो लानो सुखुला न'आव थानो बादि जाया नालाय बेनिखायनो दा सिखारदों नों दा दसे उनाव देखायसिगोन दा लोगो मोनसिगोन मर्निंनि साहा लोंनो थांसै दाखालिनिफ्रायनो जेबो गैयामोन ओमफ्राय दिनैहाय साहा होदों खोमा माने जों होनबाय थानायखाय जोंखौ बिदि थानो हायाना गामिनि गथ' गामिनि सिख्लाफोर नालाय थानो हाया माने ओंखाम जायो जों बिदिनो 7टाफोराव ना गामिनि मानसिफ्राथ' थानो हायाना साहा बिनायखाय दिनै होनो नागिरदों आरोना ओमफ्राय दा साहा लोंनो थांसै बिदिनो बे मिटिं जानाय खाथियावनो आरोना दाजों आं डिफु प्रग्राम गाननाया खेबनै जाबाय आरोना होमबाबो बे डिफु सहैथार आरोना ओमफ्राय बिनि प्रग्रामा ओरैबायदि गिदिर आवगाय आं फैनाया डिफुमोन डिफु टाउन खाथियाव ओमफ्राय दायो नैबे थारा लांस'आव आरोना लोगोफोर फाइनेल गायसिनो दायो जोङो मोनफैबाय जोंनो नङा दख'ना फानदोंनो बेहाय बे बर'नि न'मोन नै माने लोगोफोर माखासेफोरा थांजोब्बाय आरोना जों दिनै हटेलाव थाङाखै माने जाहैयाखै माने सानफ्रामबो गाखोबाय थानाय ना बेनिखायनो हटेलाव थांनो हायासै रुमावनो लाबोना होफैबाय जोंनो जाय थाङाखै ओमफ्राय दायो नै रेलियो ना मा होनो बे थानांगौ लोगोफोर माने बरायनांगौ लामायाव दायो जों थांनो हाखु दाखु जाबाय दा फैनो टाइम जासिगोन आरोना लाइन होइसे फैबाय थायो रुखु सब मानसिफोरानो दंजोबो आरोना लोगोफोर नेपालि गार' बिदिनो आदिबासि सब दंजोबो आरोना सबनिबो कालचार लोगोफोर दा प्रग्राम जानाया कार्बिफोरनि आरोना कार्बि फेस्टिभेल ओमफ्राय जाबाय थायो खोनानो मोन्दों आरोना आंबो ओमफ्राय नुवाखैमोन दायो नुबाय लोगोफोर फार्स्ट टाइम कार्बि फेस्टिभेल नुबाय ओरैबायदि गिदिर जायो आरोना नाइटआव ओरैबायदि समायना लाइट गोजाजोबो आरोना आं खेबनै जाबाय डिफु प्रग्राम गानाया आरोना लोगोफोर थारा लांस'आव जादों बियो ओमफ्राय एक्सुवेलि आवगाय आं फैनाया कालचार प्रग्राममोन डिफु खाथियावनो जादोंमोन आरोना बियो प्रग्रामा स्टार्ट जासिगोन Lighting of the ceremonial Lema Baptism Corpo, Carbi Autonomous Council staff Alariphan, Iltum Kachihon, Chief Guest Secretary Iltum Kachihon, Honorable CM Sir, Alamutumahan, Milur, PDG Association, Alamutumahan Hempenon. Lighting of the ceremonial Nabangso Amilur, Kaiponpo. दायो आं नाइटनिखौ देखायनोसै दिनै थांनाय जानाय नंला खोमा ओमफ्राय मैया ख्रिस्टि मोसानायाव फार्स्ट ना सेकेन्ड थांदोंथाय मिथिया ओमफ्राय दा प्राइज होगोन आरोना फार्स्ट थांदों माथो थार्ड होनदों दा नुगोन र' फार्स्ट थांदों ना सेकेन्ड थांदों मिथिला लोगोफोर माने कालचार मोनसे बिदिनो गावसोरनि माने जायगा बा बिसिना सानै बिदि गेम गेलेनांगौ आरोना दिरुं बोलायनाय ओमफ्राय सेर सेख'लायनाय माने आं ओंखाम उखैनानै एक्सुवेलि नायासै आरोना ओमफ्राय मिथियासै आङो सेर सेख'लायनायावबो लानो हागौमोन आंबो ओमफ्राय खिन्थु आं लानाय जायासै आरोना ओंखाम उखैनानै ओमफ्राय मोसानाय बिदिनो मा होनो जोंनाथ' बागुरुम्बासो नालाय बेहाय थार्ड थांदोंबो जानो हानाय आरोना लोगोफोर
गाइस माने जोङो मोसानायाव थार्ड थांबाय आरोना प्राइसआ 10,000 ओमफ्राय दायो सेकेन्ड थांगोन बायदि फार्स्ट थांगोन बायदि मोनदोंमोन ओमफ्राय थार्ड थांबाय आरोना होमबाबो खुसि जाबाय जामा नामा नै बेजों लाया नै मालाय दे आदा उनाव आराम सामना दोनदो आंखौ नायलिबाय थारबाय खर'सो गिदिंबाय नोंखौ मा खर' गिदिङो टपिक मोननायखौथ' थायोना बेहाय सुगुरानो जुद गैया जोंहा नोंसोरसिम बे आंखौ नायनो बाबायनो हाय होदलै आं दा थांसै सोर नायनो बादोंमोनलाय आदा र' इथिं देखायना नोंखौ माबायदि खुसि जादों नोङो दाना मोजां जादों मोजां मोनदों दायो ओंखाम जानो थांसिन आरोना ओमफ्राय आङो मोनसे खोथा खोन्थानि माने रायदारजों फट' खालामनो मोनदों बिराद खुसि मोनदों आरोना आं फार्स्ट टाइम बिसिम फट' लानो मोनदों ओरैबायदि खुसिखा आरोना खुसियानो बुंनो नाङा खोमसि जाबाय र' मानसिनि लोगोफोर वाव वाव कितना अच्छा है नै बिजा नायदो मानसिफोरा नेट अफ खालामबायना कलबो थाङो वाव व्हाट अ लट अफ मा दं बेलाय फैनाय जायाखैमोन ओमफ्राय दिनै फैबाय टाइम मोननायखाय एसे दसे नायलांसै र' मा दङ फै बैया जरा दं गावनि कालचारफोरनि माबा दं आरो ना थालिर चिप्स दं दंमोन ओमफ्राय जों दायो थांथ'ला आरोना ओंखाम जानो दा नङाबा लेट जागोन जों थांला आरो आथिङाव बिराद सानानै दङ थांलाय फैलाय आप डाउन खालामबाय थानाया हाय फै थांसै फै थांला फै आथिं साजोब्बाय देनां नायफैनोसै थैयाबा खरसावलि जि मोजां मोजां जायगा वाट आ लट अफ जायगा एन्ड बोरै सिमाङावबो बिदि प्रग्राम नुवाखैमोन आं मोगथाङाव नुबाय नोंसोरसिमबो वाट आ लट अफ लोगोफोर बेहायबो प्रग्राम जादों आरोना प्रग्रामा बिराद गिदिरखा नालाय आंनाव जाबाय जि मोजां समायना रमायना जेबो थांजायो जाम्बि बे पिकचार दंजोबो कार्बिफोरनि मैं आपको सब एक सच बात बता दूं मैंने कभी इतना बड़ा क्राउड के लिए परफॉर्म नहीं किया टू बी ऑनेस्ट Kalyan, thank you so much man. This is my first time here at Kalyan and I guess सुनी मैम का समय है मैंने आपको सब thank you guys love you पहले वो बोला था अभी बोलेगा इतना बड़ा क्राउड के लिए कभी प्ले नहीं किया था and Hey!
मैयाहाय जोंहा सोर सोरखौ नुखैसो खोन्थानोसै मैयाहाय सक्तिकाफोरखौ नुवासै ओमफ्राय बे सिंगारखौ नुबाय मा नाममोनथाय बलिउडनि सिंगार आरोना लोगोफोर ओमफ्राय रितु रिबाखौ नुबाय सानैल' नुबाय जोङो माने थांनो हास्लाबासै आरो मानसियाबो ओरैबायदि बुरजाखौना न'आव थांग्रोनोसै लोगोफोर गान खननायखौ एक्सट्रा भिडिअ होबावगोन लोगोफोर नेनानै थारना लासै लासै आगारगोन आङो भिडिअफोर प्रग्रामनिखौ आरोना एक्सुवेलि लोगो मेगन मोदैजोंनो माने प्रग्रामखौनो मोजां नायनाय जायासै आरो मोजां भिडिअ लानाय जायासै माने मोसानोसो फैदों नालाय नै दायो न'आव थांनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन माने आङो थाबावनाय भिडिअखौ होनानै होगोन आरोना बांद्राय गोलावबा माने दिगदार जायो नालाय नायनो बायो बेनिखायनो आङो ससे ससे होलांबाय थानोसै प्रग्रामनि भिडिअखौ नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिन बाय बाय लोगोफोर न'आव दायो थांबाय थानोसै मेगन मोदै जाबाय मेगनानो आलुजोब्बाय आरोना लोगोफोर प्रग्रामबो बारा मोजां नायनायासै